आङो सानै इउटुबार्सखौहाय बुंनो सानदों दे रायजोफोर। फैसालि ब्रह्मनि थ्रुयै आङो बे सानै इउटुबार्सखौहाय दिनै बुंनो सानदों। गिबियाव नोंथांमोना जेम्स दैमारि नामा बिनि सायाव आं बुंनो सानबाय। जेम्सआ फैसालिखौ सिनाया। फैसालिखौ मानो नागिरदों? अब्ला जेम्सनि थाखायब्ला बेफोरबायदि समाजावहाय गाज्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा होनांगौ ना मा बुङो रायजोफोर? जेम्सखौहाय गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आदा आदै बुङो ना। नाथाय जेम्सनि गोसोआ दे माबायदि बेखौथ' नोंथांमोना हमनो हाया। जेम्स आरो मैदोम बिसोर सानैया दे मोनफा मोनफा गाराय जाखानाय माखासे दाखोन दङ, बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। जानो हागौ गोदान सुबुंफ्रा रावबो मिथिया। नाथाय जेम्सनि जे स्ट'रि बेखौहाय आङो बुरखांना होआ रायजोफोर, मिथिबाय दा? आं मिथिगौ जेम्सआ माबायदि मानसि आरो जेम्सआ मानो फैसालिनि बेबायदि बुंनाय रावावहाय सापर्ट खालामदों। फैसालिखौहाय नागिरनो थाखाय भिडिअ बानायनायनि थाखाय जेम्सआ मानो हामजायाखै? मैदोम बसुमतारी बायदिया फैसालिनि भिडिअ बानायनायावहाय मानो गाज्रि मोनदों? फैसालिखौ मैदोमा मानो मोजां मोनदों? ना जेम्स आरो मैदोम बसुमतारीना फैसालिजोंनो गुलि थांलाय फैलायलाय आन्दोआवहाय माबा मोनसे दङमोन नामा? दा बेनिखायनो बिथांमोना फैसालि बसुमतारीनि बायदि आखलखौहाय मोजां मोनदों ना बिथांमोननि बायदिब्ला फैसालि ब्रह्म आरो खनजिथा बर'मोननि थाखायनो बेफोरबायदियानो मोजां नामा? दा जेम्स आरो मैदोम बसुमतारी नोंथांमोननि थाखाय बै 6 दाननि गथ' गोनांखा सिजारिं जानानैहाय गाराय हामैसायावनो गुबुन लाइमोन सिख्लाजोंहाय थांनानैहाय इन्जय खालामग्रा बिसोर बायदिनि थाखायसो नोंथांमोना मोजां मोनो नामा? बैसोर बायदि मानसिखौसो मोजां मोनो नामा नोंथांमोनालाय? जेम्सआथ' सासे फौजि आरो नोंथाङाथ' गियानबो थानांगौ। नोंथ' सासे इडुकेटेडबो। नों बेफ्रावहाय सापर्टसो होनांगौमोन। बेबायदि मानसिखौहाय खमसे खम समाजावहाय गाज्रि थासारि लाबोग्रा, समाजखौहाय लाजि फोनांग्रा, बेफोरखौहाय आयेननि राहा लानांगौ बेफोर बाथ्राखौ नों बुंनांगौमोन। नाथाय नोङो माब्रै सिनाया जाखो? सारा बर'फ्रानो सिनायजोब्बाय फैसालि ब्रह्म होननानैहाय, उमुकनि हिनजाव होननानैहाय, उमुकनि बिमा होननानैहाय। अब्ला जेम्स बायदि सासे जिम गेलेग्रा आरो बे फैसालि ब्रह्मआबो जिम गेलेग्रा, अब्ला माब्रै सिनाया जाखो? आं लाजिनाय मोनबायलै जेम्स।